खुलुमबाय लोगोफोर गासैखौबो गोरलै सल्युशन यूट्यूब चेनेलाव फिन खनसेबाव बरायफिनबाय स' लोगोफोर दिनै जा सेसन बियो गोबां इम्पर्टेन्ट जागोन मानोना जोङो आगोलाव टेन्सनि बेसिक कनसेप्टफोरखौ जों सोलोंबाय स' प्रेजेन्ट टेन्सआ मा प्रेजेन्ट टेन्सनि बाहायथिफोरा मा मा लोगोसे पास्ट टेन्स फिउचार टेन्स स' बेफोरनि जा बाहायथि बेफोरखौ जोङो सोलोंबोबाय नाथाय बेफोरनिफ्राय थोंजोङै जोङो कम्पिटिटिभ एग्जामाव सोंथिखौ मोननाय नङा स' थोंजोङै सोंथि मोनाब्ला दा मा रोखोमै बेफोरनिफ्राय सोंथिया फैयो जों बेखौ मिथिनांगोन स' बेखौ मिथिनोब्ला जोङो टेन्स सिक्वेन्सखौ जोङो सोलोंनांगोन स' टेन्स सिक्वेन्सआ माने गोबां इम्पर्टेन्ट जायो बेखायनो जायखिजाया माने एग्जाम जेरै SSC GD जा आसाम पुलिस जा बेंकनि एग्जाम जा थोंजोङै टेन्सनिफ्राय जोङो सोंथिखौ फैनायखौ नुनो मोना आरो जायखिजाया जोंनि जा बोर्ड एग्जामफोर क्लास 10, 11, 12 स' बेफोरबायदियावबो थोंजोङै खम फैयो स' जायखिजाया बांसिनानो टेन्स सिक्वेन्सनिफ्राय होनाय जायो कुइसनफोरखौ स' बेखायनो टेन्स सिक्वेन्स इज द मोस्ट इम्पर्टेन्ट टपिक टु फर अल द कम्पिटिटर अके स' होमबा जोङो दिनै टेन्स सिक्वेन्सखौ सोलोंगोन मोजाङैनो सोलोंगोन भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासिम नाय जा बिथांमोना चेनेलाव गोदानै फैदों बिथांमोनखौ रिक्वेस्ट खालामदों गोरलै सल्युशननि जानानै जे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे भिडिअखौ जुदि नायनानै मोजां नाङोब्ला लाइक खालाम आरो बेल आइकनखौ क्लिक खालाम जाहाथे गोदानै आपडेट होयोबा नोंथांमोना नुनो मोनो गोबाव खालामालासे जोङो दा भिडिअखौ आवगायदिनि टेन्स सिक्वेन्सनि जा गिबि रुल बे गिबि रुलखौ जों नायदोनि गिबियाव जोङो मोननै जा कुइसन बे कुइसनखौ सल्युशन खालामग्रोगोन दा बे मोननै कुइसन्सआवनो दिनैनि जा गिबि रुल बे रुला हाबनानै दङ आरो गाहायाव आङो रुलखौ लिरनानै होदों बे हिसाबै जोङो गिबियाव कुइसनखौ सल्युशन खालामग्रोनि बेनि उनाव जों बे रुलखौ नोंथांमोनजों डिसकासन खालामगोन स' फार्स्ट कुइसना मा होनदों इफ इउ काम बेखिनिया मोनसे माना क्लज जादों गोसोआव लाखि बिनि उनाव आई डेस एट होम बेखिनिया मोनसे क्लज स' गिबि क्लजआव जोङो मा नुदों इफ मोनसे सोदोब नुदों जोङो गोसोआव लाखि बेनिफ्राय इफजों जोङो मा सेन्टेन्स मा स्ट्राक्चारनि सेन्टेन्स नुदों स्ट्राक्चारा बेनोदि इउआ जाबाय साबजेक्ट कामा जाबाय भार्ब 1 डेट मिन्स सिम्पोल मा होनना बुंदों बेखौ सिम्पोल प्रेजेन्ट स' सिम्पोल प्रेजेन्टनि बेवहाय स्ट्राक्चारखौ नुनो मोन्दों स' इफ प्लास सिम्पोल प्रेजेन्ट बेवहाय जानानै दङ स' जायखिजाया इफ प्लास सिम्पोल प्रेजेन्ट बा उननि जा मोनसे क्लज बे मोनसे क्लजआ मा जायो फिउचाराव थायो फिउचार सिम्पोल फिउचाराव थायो स' सिम्पोल फिउचार बेवहाय थायो स' जों बेखौ मिथिनांगोन मा होनदों आङो जुदि गिबि क्लजआ जायखिजाया माने जा डिपेन्डेन्ट क्लज साबअर्डिनेट क्लजबो होननानै बुङो डिपेन्डेन्ट क्लज बा साबअर्डिनेट क्लजआव जुदि इफ दोङो आरो बे इफ थानानै जुदि साबजेक्ट मा होनना बुंदों बेखौ सिम्पोल प्रेजेन्टआव दोङो अब्लानिया बे उनथिं थानाय जा सेन्टेन्स बा उननि मोनसे जा क्लज बे क्लजआ सिम्पोल फिउचाराव जागोन लोगोफोर स' बे जाबाय रुल्स टेन्स सिक्वेन्सनि गिबि रुल बेखौ जों गोसोआव लाखिनांगोन होमबा जोङो बिथिं मा होनांगोन फिउचार जोंनिथिं आई डेस जाना दङ बे डेसआव जोङो फिउचारनि सिम्पोल फिउचारनि स्ट्राक्चारखौ होनांगोन होमबा सिम्पोल फिउचारनि स्ट्राक्चारा अप्सन्सआव माबे दङ नायदोनि फार्स्ट नैबे वेन्टआथ' भार्ब 2 बेयो जाया बिनि उनाव गोस भार्ब 1 दङ बेबो जाया मानो होनबा सिम्पोल फिउचारसो नांगौ जोंनो बेनि उनाव ग'आबो बेवहाय भार्ब 1 बे जाया दा बेवहाय नाय जोङो विल ग जा विल ग'आ जाबाय फिउचारनि फर्माव दङ बेखायनो बिथिं मा जागोन इफ इउ काम आई विल ग एट होम बेबायदि जायो स' बेखौ गोसोआव लाखि लोगोफोर स' इफ थानानै जुदि सिम्पोल प्रेजेन्टआव थायो मोनसे क्लजआ स' गुबुन मोनसे क्लजआ माव थागोन सिम्पोल फिउचाराव थागोन लोगोफोर बेखौ मोजाङै गोसोआव लाखि आरो नेक्स्ट एग्जाम्पल मा होदों नायनो नेक्स्ट एग्जाम्पलाबो बिदिनो बेवहाय मा होनदों हि विल राइट गिबि क्लजआ बेवहाय फिउचार सिम्पोल फिउचाराव दङ नै सिम्पोल फिउचाराव दङ
बेनिफ्राय आनटिल सार डेस जायखिजाया जेरैबायदि इफ थानानै सिम्पल प्रेजेन्ट थादोंमोन बिदिनो आनटिल मोनसे क्ल'जआ जुदि मा दोङो सिम्पल फिउचाराव दोङो दा ओमफ्राय बेवहाय आनटिल दोङो जायखिजाया इफ आनटिल थानानै जोङो सेन्टेन्सआव जुदि सिम्पल प्रेजेन्ट जायो अब्लाना गुबुन मोनसे क्ल'जआ फिउचाराव थायो जा बेवहाय जोङो अलरेडि फिउचारा दंखायो नैबे मोनसेयाव नायनाय हि विल राइट बेनिफ्राय आनटिल सार बेवहाय जोङो सिम्पल प्रेजेन्टआव फैनांगोन बेयो दा बेवहाय सिम्पल प्रेजेन्टआव फैनाय लोगो लोगो जों भार्बखौ नायनांगोन सरि साबजेक्टखौ नायनांगोन साबजेक्ट जुदि बेयो स' साबजेक्टआ सार थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार लोगोफोर थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार स' गोसोआव लाखि थ' थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार जायोब्ला जोङो भार्बनि लोगोआव एस होयोमोन स' बेवहाय जोङो एस थानाय भार्ब नागिरनांगोन दा जायखिजाया भार्ब माने सिंगुलार फर्म अफ भार्बखौ जों बेवहाय नागिरनांगोन स' विल एराइभ बि फिउचाराव दङ बेयो जाया थ' सरि माथो बि जाना दोङो सि स' जायखिजाया नैबे बि जानांगौ बि मोनसे बि जानांगौ बेनिफ्राय नैबे सि नैबे डि जानांगौ अपसन्सआ लोगोफोर स' जायखिजाया नै बि नाम्बार जा अपसन्स बेवहाय जों एराइभ्सखौ नुदों देट मिन्स एराइभनि लोगोआव एस होदों एराइभ्स भार्ब वानाव दोङो स' दा बेवहाय जोंनो सिम्पल प्रेजेन्ट नांगौमोन सिम्पल प्रेजेन्टनि आरो साबजेक्टआ मा दोङोमोन साबजेक्टआ दोङोमोन थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार नैबे सारा अब्ला बेवहाय जोङो बे एराइभ्सखौ मा खालामगोन बाहायगोन बेवहाय स' एराइभ्सखौ स' बिदिनो बे जाया बेबो जाया बेनिफ्राय नैबेबो जाया स' बेबायदि लोगोफोर जायखिजाया दा जोङो रुलखौ नायबानो बिखौ जोङो मोजाङै बुजि मोनगोन कुइसनखौ दा रुलाव मा होनदों व्हेन इफ गोसोआव लाखिलां लोगोफोर व्हेन इफ नट डाउन खालाम एस इफ बिफोर आफ्टार टिल आनटिल आनलेस प्लास सिम्पल प्रेजेन्ट स' बेबायदि सिम्पल प्रेजेन्ट थायोब्ला गुबुन मोनसे जा सेन्टेन्स जा क्ल'ज बियो सिम्पल फिउचाराव थायो लोगोफोर स' बेबायदिनो नैबे जेब्ला व्हेन थागोन व्हेन थानानै सिम्पल प्रेजेन्टआव थागोन ओमफ्राय गुबुन मोनसे क्ल'जआ मा जागोन सिम्पल फिउचाराव थागोन थिग बेबायदिनो बेवहाय बेखौनो बुंदों स' जयनि जा कुइसन्स मोननै जों सलुसन खालामबाय बेवहायनो बेखौनो बुंदों नालाय स' दहायनि जा कुइसन बे कुइसनाव बेखौनो बुंनाय जादों बेनि जा रुल्स बे रुल्सखौनो बुंनाय जादों स' माबायदि नायनाय बेवहाय आनटिल दङ बेवहाय आनटिल दोङो नै आनटिल नुदों नै आनटिला स' बे आनटिलजों इथिं सिम्पल प्रेजेन्ट दोङो नैफोर होनबा नैथिं मोनसेथिं सिम्पल प्रेजेन्ट जागोन मानोना बेनि सिगाङाव दोङो सिम्पल फिउचार नङा होमबा सिम्पल फिउचार जानायनि थाखाय नैथिं सिम्पल प्रेजेन्टआ फैदों मानो होनबा आनटिलजों नै आनटिल प्लास सिम्पल प्रेजेन्ट थायो ओमफ्राय गुबुन मोनसेया सिम्पल फिउचार जायो बिदिनो नै इफजों जोङो जुदि सिम्पल प्रेजेन्ट जायो बिथिं सिम्पल फिउचार जायो इफ नै इफ दङ नैबे इफआ बे इफ थानानै जुदि सिम्पल प्रेजेन्ट थायो गुबुन मोनसे क्ल'जआ सिम्पल फिउचाराव थायो लोगोफोर बेखौ नट डाउन खालाम आरो प्रेक्टिस खालाम जायखिजाया लोगोफोर स' नेक्स्टखौ नायदोनि जोङो बेवहाय मा होनदों बेवहायबो जोङो मोननै कुइसन लागोन बेनिफ्राय कुइसनखौ नायखांनायनि उनाव बे कुइसनखौ माबोरै सल्भ खालामखो मा रुल्सजों जोङो सल्भ खालामखो बेखौ जोङो गाहायाव नायगोन गोसोआव लाखि फार्स्ट कुइसन मा होनदों I have not met him since he dash स' बेवहाय आं बिखौ लोगो मोनाखै माब्लानिफ्राय स' बेबायदि माब्लानिफ्राय बिथिं रिजनखौ होनाय दङ बेयाव रिजनखौ सोंदों स' माब्लानिफ्राय लोगो मोनाखै जायखिजाया सिन्स थायोबा बेवहाय टाइमखौ सोंनाय जादों स' बेवहाय समखौ सोंनाय जादों बेखायनो बियो माब्लानिफ्राय बियो लोगो मोनाखै बेखौ लिरनांगौ जायखिजाया बिथिं मा नै मोनसे क्ल'जखौ नाय नै मोनसे सेन्टेन्सखौ नाय मायाव दङ बियो प्रेजेन्ट पारफेक्टआव दङ बियो प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स स' जायखिजाया बियो नै साबजेक्ट प्लास हेभ दङ प्लास भार्बा 3 दङ बे जाबाय प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स स' जायखिजाया प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स थानानै सिन्स थायोब्ला सिन्सनि उननि जा सेन्टेन्स बे सिन्सनि उननि जा सेन्टेन्स बियो सिम्पल पास्टआव थाङो लोगोफोर सिम्पल पास्ट
बे सिम्पल पास्टआव नैथिं उननि जा मोनसे सेन्टेन्स बेयो थायो सिन्सनि उननि खिना स' बेखौ गोसोआव लाखि लोगोफोर स' जायखिजाया जुदि प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स दङ सेन्टेन्सआ बेयाव सिन्स दङ बे सिन्सनि उननि जा सेन्टेन्स बे सेन्टेन्सआ सिम्पल पास्टआव थायो होमबा जोङो सिम्पल पास्टआव साननांगौब्ला सिन्सनि उनथिं सिम्पल पास्ट लिरनांगौबा जोङो एग्जाम्पलखौ नायदोनि फार्स्ट लिभआ बे भार्ब 1 दङ बेयो जाया बेनि उनाव विल लिभ फिउचाराव दङ बेबो जाया बेनिफ्राय नै लेफ्ट होनना बुंदों लेफ्ट नाय लोगोफोर बेखौ लेफ्टखौ बे लेफ्टआ माबा दङ भार्ब 2 बे भार्ब 2 जानानै दङ स' जायनि थाखाय बियो बहा जागोन दा सिम्पल पास्टआव गोलैबाय बियो बे लेफ्टआ नैबेयाव जागोन सिन्स हि लेफ्ट होननानै मोनसे जाया दा बे सी अप्शन्सआ नैबेयावहाय बाहायजागोन लेफ्ट नेक्स्ट एग्जाम्पल नायनि ही हैज़ नट कम टू मी बेयो सिम्पल सरि प्रेजेन्ट पारफेक्टआव दङ नैबे ही हैज़ नट कम टू मी बेनिफ्राय बेवहाय सिन्स नुनो मोन्दों जोङो सिन्सनि उनथिं जा सेन्टेन्स बेयो मा जागोन होनबा सिम्पल पास्टआव जागोन स' सिम्पल पास्टनि दा भार्ब 2 जों बे भार्ब 2 खौ नायग्रोनांगोन बेवहाय फार्स्ट ए नाम्बारावनो दंखायो बियो स्कल्डेड स्कल्ड्सआ जाया विल स्कल्ड जाया हैज स्कल्ड जाया स' जायखिजाया स्कल्डेड बेवहाय स्कल्डेड माने रायदोंमोन जागोन बे भार्ब 2 आव दङ जायखिजाया बेवहाय बर' मा होननाय जादों ही हैज़ नट कम टू मी बियो आंनिसिम फैयाखै सिन्स आई स्कल्डेड हिम लास्ट आं बेखौ जेब्लानो माने रायनायनिफ्राय बियो आंनिसिम फैयाखै बेफोरबायदि ओंथिखौ बेवहाय फोरमायनो नागिरदों स' जायखिजाया सिन्स थानानै बिथिं जुदि सिगांनि सेन्टेन्सआ मा जायो प्रेजेन्ट पारफेक्ट जायो जा उननि जा सेन्टेन्स बेयो मा जाहैगोन सिम्पल पास्टआव जागोन गोसोआव लाखि लोगोफोर अके नै रुलखौ नाय रुलाव बेखौनो बुंदों प्रेजेन्ट पारफेक्ट प्लास सिन्स दङ नैया स' सिन्सनि उनथिं बागे सिम्पल पास्ट होनाय दङ आरो सिगांथिं बागे प्रेजेन्ट पारफेक्ट होनाय दङ स' बेखौ गोसोआव लाखि जाय सेन्टेन्सआव प्रेजेन्ट पारफेक्ट दङ आरो प्रेजेन्ट पारफेक्ट थानानै बे प्रेजेन्ट पारफेक्टआव सिन्स दङ सिन्सनि जा उननि गाले सेन्टेन्स बे उननि गाले सेन्टेन्सआ सिम्पल पास्टआव जागोन बे जाबाय सेकेन्ड टेन्स सिक्वेन्स स' बिदिब्ला जोङो नेक्स्टखौ नायदोनि नेक्स्टआव मा होनदों अके बेवहायबो मोननै जा कुइसन्स बे कुइसन्सखौ लाग्रोबाय कुइसन्सखौ डाइरेक्ट नायदोनि जोङो मा होनदों बेवहाय व्हेन आई रिच एट होम माय ब्रादार देस फिश करी व्हेन दङ बेवहाय व्हेननि जा आथिं मोनसे क्ल'ज बे क्ल'जआ मायाव जाना दङ सिम्पल पास्टआव जाना दङ सिम्पल पास्टआव अब्ला बियो सिम्पल पास्टआव जादोंब्ला उननि जा मोनसे सेन्टेन्स बियो मा जागोन जायखिजाया गिबि मोनसे क्ल'जआ साबअर्डिनेटिं क्ल'ज होनना बुङो बेखौ साबअर्डिनेटिं क्ल'जआ जुदि सिम्पल पास्टआव थायो जा मोनसे प्रिन्सिपाल क्ल'ज उननि क्ल'जआ मा जायो पास्ट कन्टिनिउआसआव जायो लोगोफोर गोसोआव लाखि जेब्ला व्हेन दोङो व्हेन थानानै जुदि सिम्पल पास्टआव दोङो जा उननि मोनसे सेन्टेन्स बियो मा जाहैगोन पास्ट कन्टिनिउआसआव जाहैगोन होमबा माय ब्रादार सिंगुलार नाम्बार स' सिंगुलार नाम्बारब्ला जोङो सिंगुलार पास्ट कन्टिनिउआसखौ नागिरनांगोन बेयाव फार्स्ट कुकिं होना दोङो बेयाव कुकिं भार्बफोरखौ नांगौ नाथाय बिनि सिगाङाव मा नांगौ वास होननाय सोदोबखौ नांगोन जोङो दा इज कुकिं दोङो बेबो जाया बेनि उनाव कुक दोङो बे कुकदा भार्ब 2 आव दोङो बे जाया बेवहाय नै नाम्बार डि अप्सनआ मा होनदों वास कुकिं होमबा जों बे वास कुकिंआ बेवहाय बाहायजागोन स' व्हेन आई रिच एट होम माय मादार वास कुकिं फिश करी दा बेवहाय जायखिजाया टेन्सनि ओंथियाव जों ओरैबायदि बुङोमोन जे जेब्ला मोननै खामानि गोदोआव मोननै खामानिनि गेजेराव मोनसे खामानि सोलिबाय थादों जा मोनसे खामानि सोलिबाय थानाय समाव जायखिजाया मोनसे खामानि सोलिबाय थानाय समाव जुदि मोनसे एक्सना जायोब्ला जे बे जा सोलिखाबाय थानाय खिनाखौ जोङो पास्ट कन्टिनिउआस इउज खालामोमोन आरो जा उनाव सोलिनाय गेजेरावनो सोलिना होनाय बेखौ जोङो सिम्पल पास्टआव होयोमोन स' बे रुल्सआ बेयाव गोलैदों स' नेक्स्ट नायनि व्हाइल आइ वाज रिडिं स' बेवहाय खिन्थु व्हाइल दोङो
while उनाव जोङो मा नुदों past continuous खौ नुनो मोनदों होमब्ला उननि जा मोनसे सेन्टेन्स बियो मा जाहैगोन father dash me for dinner बियो मा जाहैगोन past simple past जाहैगोन बियो स' सिगांथिं जुदि while दोङो whileनि जों लोगोसे past continuous tense थागोन आरो बे उननि जा मोनसे सेन्टेन्स बियो मा जाहैगोन past simple past जाहैगोन स' होमबा simple past जायोबा जों father बेवहाय नायनि माबे simple past दोङो called ओमफ्राय is calling बे जाया was calling बेयो जाया continuous थ' बेयो जालिया मानो होनबा continuous while जों continuous थाखायो बेनि उनाव calling बेथ' जाया होमबा जोङो मा थाखो A is the right option for this question so while I was reading my father called me for dinner जेब्ला आं फरायबाय दंमोन आफाया आंखौ डिनारनि थाखाय लिंदोंमोन ओरैबायदि जाहैबाय बे ओंथिया स' बे फरायबाय थानाय खामानिया सोलिबाय थादोंमोन बे समावनो जा बिनि बिफाया बिखौ लिंनाय बे खामानिया जाना होदोंमोन स' बेबायदि अके स' बे रुला बेखौनो होनाय दङ ने when प्लास सिम्पल पास्ट प्लास पास्ट कन्टिनिउआस दा बेवहाय when जों मा दङ सिम्पल पास्ट थायो पानानै उननि जा मोनसे क्लज उननि जा मोनसे सेन्टेन्स बियो पास्ट कन्टिनिउआस टेन्सआव जायो दा पास्ट कन्टिनिउआस टेन्सआ सिगाङाव थानानै ओमफ्राय बिथिं when प्लास सिम्पल पास्टआ उनथिंबो थानो हागौ बियो जेबो गिदिर बाथ्रा नङा जायखिजाया बेबायदि दा नेवनाय while दोङो while प्लास पास्ट कन्टिनिउआस जेब्ला while प्लास पास्ट कन्टिनिउआस टेन्स जायो अब्ला उननि जा मोनसे सेन्टेन्स बियो मा जायो सिम्पल पास्टआव जायो स' बे रुलखौ बेवहाय होनाय दं स' लोगोफोरा नट डाउन खालाम बेयो गोबां इम्परटेन्ट जायो जायखिजाया कम्पिटिटिभ एग्जामनि एडभान्स माने कुइसन्सफोरखौ सलुसन खालामनांगौबा टेन्स रिलेटेड थानाय जा कुइसन बे सलुसन खालामनांगौबा बे टेन्स सिकुवेन्सखौ जोङो माने मोजाङै रोंना थानांगौ स' फैदो बिदिबा जोङो आवगायलांदोनि बेवहायबो मा होनना बुंदों मोननै कुइसन्स लाग्रोदों बे मोननै कुइसन्सखौ सिंनि जा मोनसे रुल होनाय दं बे रुलजों जों माबायदिहाय सल्भ खालामगोन बेखौ नायदोनि स' फार्स्ट नाय दा ट्रेन डेज बिफर वी रिच द स्टेशन होनना बुंदों जायखिजाया बेवहाय जा बिफर जों मोनसे क्लज नांजाबफाना दङ बे क्लजआ मा सिम्पल पास्टआव जाना दङ नाय वी साबजेक्ट रिच्ड भार्ब टु बेयो बहा जाना दङ सिम्पल पास्टआव जुदि बिफरजों सिम्पल पास्ट थायो स' गुबुन मोनसे क्लजआ पास्ट पारफेक्टआव थागोन आरो बर'आव बेनि ओंथिया ओरैबायदि स' गोदोआव मोननै खामानिनि गेजेराव जायखिजाया मोनसे खामानिया जोबग्रोनाय मोनसे खामानिनि सिगाङाव स' बेबायदि ओंथिखौ फोरमायो जा खामानिया जोबग्रोनाय ओंथि फोरमायगोन बियो पास्ट पारफेक्टआव जागोन जा खामानिया बे जोबखांनाय उनाव जादों स' बे खामानिखौ सिम्पल पास्टआव फोरमायगोन दा बेवहाय नाय दा ट्रेन डेज बिफर वी रिच द स्टेशन दा जोङो फार्स्ट गिबियाव बेयावहाय मा अपसन्सआ बाहायजागोन बेखौ नायदोनि स' पास्ट पारफेक्ट टेन्स जायो होनना आङो बुंखाबाय स' पास्ट पारफेक्ट टेन्सनि जा स्ट्राक्चार बेखौ बेवहाय नायनि लेफ्ट बे भार्ब टु बेयो जाया विल लिभ बेयो जाया ओमफ्राय इज लिभिं बेयो जाया होमबा जोंनो मा थाहैगोन हेड लेफ्ट बे हेड लेफ्टआ बेवहाय जाबाय दा ट्रेन हेड लेफ्ट बिफर वी रिच द स्टेशन स' जायखिजाया जों मोनहैनाय सिगां ट्रेना थांबायमोन होनना बुंदों बेवहाय जा ट्रेन थांनाय बे ट्रेन थांनाय खामानिया जों मोनहैनायनि सिगां जा ट्रेन थांनाय खामानि बेयो जों मोनहैनायनि सिगां जाग्रोदों बेखायनो बेयो जा खामानि जाग्रोनाय बेयो पारफेक्टआव गोग्लैबाय आरो जा खामानिया उनाव जादों बेयो सिम्पल पास्टआव गोग्लैबाय स' नेक्स्ट एग्जाम्पल एखे बेवहाय नाथाय जों आफ्टारजों फोरमायगोन स' डक्टर डेज आफ्टार द पेशेन्ट हेड डाइड दा बेवहाय नाथाय आफ्टारजों मा नांनानै दङ पास्ट पारफेक्ट नांनानै दङ जेब्ला आफ्टारजों पास्ट पारफेक्ट नांनानै थायो अब्लाना जोंनि जा मोनसे सेन्टेन्स गुबुन मोनसे सेन्टेन्स बियो सिम्पल पास्टआव जायो जायखिजाया सिम्पल पास्टआव स' बिनि ओंथियाबो एखे स' जायखिजाया खामानि मोनसे जोबखांनायनि उनाव गुबुन मोनसे खामानिया जानाय स' पास्ट पारफेक्ट आरो सिम्पल पास्टनि कम्बाइनेसन नैबे स' लाखि लोगोफोर मा होनदों आङो पास्ट पारफेक्ट आरो सिम्पल पास्टनि कम्बाइनेसन अके स' बेवहाय होमबा अपसन्सआ माबे जागोन बियो जुदि भार्ब टु जानांगोन बेवहाय काम्स बियो जाया काम बियो जाया विल काम बेबो जाया बेवहाय जों बी इज द राइट अपसन बिकज दिस इज भार्ब टु बिउ थानाय जा भार्ब बियो भार्ब टु जाना दङ मानोना जोङो सिम्पल पास्टआव साबजेक्ट प्लास भार्ब टु इउज खालामो बेखायनो बे केमआ बेवहाय बाहायजादों स' बेवहाय मा होनदों डक्टर केम आफ्टार द पेशेन्ट हेड डाइड पेशेन्टआ थैखांनायनि उनाव डक्टरा फैदोंमोन होमबा बेवहाय जा पेशेन्टआ गिबियाव थैग्रोदो बिनि उनावसो डक्टरा फैदों
स' डक्टर फैनाय खामानिया उनाव जादों बेखायनो बेयो सिम्पोल पास्टआव बाहायजाबाय जा पेसेन्ट थैग्रोनाय बेयो पास्ट पारफेक्टआव बाहायजाबाय स' बेबायदि लोगोफोर स' बेनि फर्मुलायानो ओरैबायदि नैया बिफोर प्लास सिम्पोल पास्ट बिफोरजों जेब्ला सिम्पोल पास्ट थागोन उननि मोनसे जा क्ल'ज बा सेन्टेन्स बियो पास्ट पारफेक्टआव जागोन आरो जेब्ला आफ्टारजों पास्ट पारफेक्ट थागोन आरो गुबुन मोनसे जा सेन्टेन्स बियो सिम्पोल पास्टआव थायो लोगोफोर स' बे जाबाय नैबे मोनसे स्ट्राक्चारनि सरि नैबे मोनसे जा टेन्स सिक्वेन्स बेनि बियो रुल स' गोसोआव लाखि लोगोफोर आरो आसा खालामो लोगोफोरा बेखौ नट डाउन खालामलांदों जायखिजाया कम्पिटिटिभ एग्जामाव जायखिजाया टेन्सनिफ्राय थोंजोङै जोंनियाव मा फैया सोंथि फैया स' सोंथि फैयोबा मोनसे एडभान्स मडेलावसो कुइसना फैयो स' टेन्स रिलेटेड जेसेबांखिनि कुइसन दङ एडभान्सआव फैयो थारमाने जायखिजाया एडभान्सखौ जों सोलोंनोब्ला जों सिक्वेन्सखौ सोलोंनांगोन स' सिक्वेन्सखौ सोलोङोब्लासो जों एडभान्स सलुसन माने प्रब्लेमफोरखौ सलिउसन खालामनो हागोन स' नेक्स्ट जों नायदोनि लोगोफोर दिनैनि जोबथा जा टेन्स सिक्वेन्स बे टेन्स सिक्वेन्सआ नैबे जों नायदोनि बेवहायबो मोननै कुइसन बे मोननै कुइसनजों जोङो बे सिंनि जा रुल्स बे रुल्सजों माने माबायदि सलुसन खालामगोन जों बेखौ नायनि स' फार्स्ट जों सलुसन खालामग्रोनि बेनि उनाव बेखौ माबोरैहाय सलुसन खालामखो जों रुल्सआव फोरमायनाय जागोन रुल्सआव डिसकासन खालामगोन स' नायदोनि इट्स टाइम ही डेज द गेम जायखिजाया इट्स टाइम होननाय जेब्ला जोङो वार्ड नुगोन बा सोदोब जथाय नुगोन जा आरो बिनि उनाव जेब्ला गुबुन मोनसे जा सेन्टेन्स बियो साबजेक्टजों जुदि जागायदोंब्ला बे उननि जा मोनसे क्ल'ज नैबेथिं थानाय जि क्ल'ज बेखिना मा जायो जा उनथिं थानाय जा क्ल'ज बेखिना मा जायो सिम्पोल पास्टआव जायो लोगोफोर गोसोआव लाखि सिम्पोल पास्ट इट्स टाइम दङ बिनियाव साबजेक्टबो दङ ने हिया साबजेक्ट दङ जुदि साबजेक्ट दङबा बिथिंनिया मा जायो सिम्पोल पास्टआव जायो लोगोफोर आइ रिपिट इट्स टाइम दङब्ला बिथिं जुदि साबजेक्ट दङब्ला बिथिं उननि जा सेन्टेन्स बेखिना मायाव जाहैगोन सिम्पोल पास्टआव स' होमबा जों सिम्पोल पास्टआव जायो होनना मिथिबाय हि दङ सिम्पोल पास्टखौ नायनि जों बेयाव नायगिनि बहा दङ बे फार्स्ट स्टार्ट जादों बियो पार्ट 1आव दङ जाया विल स्टार्ट दङ फिउचाराव दङ जाया बेवहाय सी नाम्बार स्टार्टेड होदो बेयाव भार्ब 2 जाना दङ बेवहाय बे भार्ब 2 स' जायनि थाखाय जोङो भार्ब 2 नांगौ बेयाव सिम्पोल पास्ट जानो थाखाय बेखौ जों बेवहाय बाहायबानो बेयो राइट माने एन्सार जाहैबाय जायखिजाया इट्स टाइम ही स्टार्टेड द गेम बे समाव बियो गेमखौ जागायबायमोन होननाय बायदि बेवहाय ओंथि फोरमायदों अके स' गोसोआव लाखि नेक्स्ट नायनि नेक्स्टआबो बिदिनो इट्स टाइम टु डेस होननाय दङ स' जायखिजाया बेयावबो इट्स टाइम दङ नाथाय बेवहाय 2 दङ स' इट्स टाइमनि उनाव जेब्ला जोङो 2 थागोन अब्ला बिथिं जोङो मा होनांगौ बेखौ जों मिथिनांगोन इट्स टाइम दङ ओमफ्राय 2 दङ ओमफ्राय बिथिं मा जायो भार्ब 1 बाहायजायो लोगोफोर इनफिनिटिभआव बियो गोग्लैयो स' 2 प्लास भार्ब 1 जायो बेवहाय होमबा जोङो बेवहाय भार्ब 1 खौ नायग्रोगोन रड दङ रड बेयो जाया मानो होनबा बे भार्ब 2 आव दङ स' दङ भार्ब 2 दङ जाया केम दङ भार्ब 2 दङ बेबो जाया बियाव नाय ग होमबा जाबाय भार्ब 1 जायनि थाखाय बे गआ बेवहाय बाहायजागोन बा बेवहाय मा होनना बुंदों इट्स टाइम टु ग माने जों दा थांनो हानाय जाबाय आरो इट्स टाइम टु ग बेबायदि ओंथिखौ बेवहाय फोरमायदों स' बे जाबाय इट्स टाइमनि उनाव जुदि 2 थायो इट्स टाइमनि जा उननि मोनसे खोन्दो बियो जुदि 2 जों जागायो अब्ला बियो भार्ब 1 जागोन उनथिं बेनि उनाव जुदि साबजेक्टजों जागायो अब्ला बेयो सिम्पोल पास्टआव जायो दा बेनि फर्मुलाखौनो बेयाव होनाय दङ ने इट्स टाइम इट्स हाई टाइम इट्स एबाउट टाइम थानानै जेब्ला साबजेक्ट थागोन अब्ला बेनि उननि जा भार्ब बियो भार्ब 2 आव थायो नैया लोगोफोर नैबे भार्ब 2 आव ओके स' बेनि उनाव मा होनदों इट्स टाइम इट्स हाई टाइम इट्स एबाउट टाइम थानानै जुदि 2 थायो अब्ला बिनि उननि जा भार्ब बियो भार्ब 1 आव जायो लोगोफोरनि भार्ब 1 सिम्पोल प्रेजेन्ट फर्माव जायो भार्बा स' बे जाबाय दिनैनि जोबथा जा टेन्स सिक्वेन्स बे टेन्स सिक्वेन्सनि रुल आई होप लोगोफोरा बुजि मोनदों
आरो जुदि बेनि सायाव माबाफोर सोंनो गोनां दङब्ला कमेन्टआव सोंहरजागोन डेफिनेटलि आं नोंथांमोननो फिननायखौ होनो नाजागोन जायखिजाया भिडिअखौ नायनानै बोरै नांखो कमेन्टआव फोरमायहर आरो जोंनि भिडिअआ जुदि नोंथांमोनखौ हेल्प खालामदोंब्ला अन्नानै चेनेलखौ अन्नानै भिडिअखौ लाइक खालाम आरो लोगोसे जा बिथांमोना गोदानै फैदों बिथांमोनखौ आरोबाव खनसे आङो रिक्वेस्ट खालामदों नोंथांमोना चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालामाखैब्ला जायखिजाया कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय प्रिपारेसन खालामनो जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला जों लोगोसे जों जयै प्रिपारेसन खालामगोन बे चेनेलनि गेजेरजों जायखिजाया जोङो 5K जेब्ला साबस्क्राइब जागोन अब्ला जोङो अनलाइन थ्रुयैदि माने क्लास खालामनायनि थांखि लादों जों बेखायनो थाबैनो 5K साबस्क्राइब नांगौ बेखायनो शेयार खालाम लोगोफोरनो शेयार खालाम आरो गासैखौबो साबस्क्राइब खालामना लानो हो जों जयै जों मा खालामगोन प्रिपारेसन खालामगोन दिनैनि थाखाय बेखिनियानोमोन भिडिअआ गाबोनो जोङो साबजेक्ट भार्ब एग्रिमेन्ट कनकर्ड मोनसे एंगार हायै टपिक बे टपिकनि सायाव डिसकासन खालामगोन आई होप लोगोफोरा गाबोनबो दिनैनि बायदिनो नायगोन थेंक इउ